Hello everyone, this is Birjay Brahma. आङो दिनै जुनार रायजोनि बा राजानि सोमोन्दै आरो दाउ रायजोनि राजानि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा शेयार खालामनो नागिरदों। थ' बेयावहाय जों मिथिगौ जुनार रायजोनि राजाया जोंना सिंह, जोङो बेखौ बयबो मिथिगौ। सिंहआ जुनार रायजोनि राजा। आरो बिदिनो दाउ रायजोनि राजा जायखौ जोङो मिथिगौ इगलखौ जोङो दाउ रायजोनि राजा होननानै मिथिगौ। दा बिसोरो बोरै दाउ रायजोनि राजा जानो हाखो इगलआ, आरो सिंहआ बोरै जुनार रायजोनि राजा जानो हाखो? हयथ' आसरित नांदों जानो हागौ, नङा होमबा? सिंहआ हाग्रानि देरसिन जुनार नङाब्लाबो दिनै बेखौ जोङो मा होननानै बुंदों? जुनार रायजोनि राजा होननानै बुंदों। दा जाहोना मा? आरो मानि थाखाय दिनै सिंहआ हाग्रामानि राजा होननानै मिथिजादों? थ' आङो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो खोन्थानो नागिरदों जे सिंहनि एटिटिउड, बिनि सोलिथाय, बिनि मावथाय, बिनि आखुथाय गासिबो इउनिक स्टाइल बानायनानै लादों बियो। गासिबो जुदा गुबुन जुनारफोरनिख्रुइ बिनि मैहुर खालामनाय, बिनि मोनफ्रोमबो खामानि गासिबो बेखौहाय मा खालामदों? दस्रा जुनारफोरनिफ्राय जुदा खालामदों। आरो बे आखुथायानो बेखौ दिनै एनिमेल किंडमनि राजा होननानै बिमुं होनो हादों। आरो जों मिथिगौ जुनारफोरनि गेजेराव जोंना बयनिख्रुइबो बोलोगोरासिन जोङो मिथिगौ मैदेरनिख्रुइबो सिंहआ फिसासिन। थेवबो बियो दिनै जुनारफोरनि बोरै राजा जानो हाखो? निस्सय बेहा आलादा गावनि एटिटिउडखौ दिनै ग्र' खालामनानै लानो हाबाय, आरो दिनै बियो जुनार रायजोनि राजा हिसाबै बयजोंबो मिथिजानानै दिनै दङ। आरो बेखौ नुयोब्ला गुबुन जुनारफ्रा दिनै निस्सय रेसपेक्ट होयो आरो गियो बा संखियो। बेखायनो दिनै बियो जुनारफोरनि गेजेराव हाग्रानि राजा होननानै मिथिजादों। आरो थिग बे रोखोमनो जोङो मिथिगौ दाउ रायजोनि गेजेराव जोङो इगलखौ दाउफोरनि राजा होननानै मिथिगौ। दिनै माब्रैहाय? जोङो गेदेमाफोरनि बुंनाय आरो दिनै मिथिगौ इगलनि मोनसे आखुथाय जे दस्रा दाउफोरा जेब्ला बारहुंखा, अखा, सारअन्थाइ गावो, बिसोरो थानो थाखाय जायगा नागिरनानै बबेबा दन्दर सिङाव, बबेबा हाग्राबारियाव, बबेबा बिफांनि सिङाव जायगा नागिरो। नाथाय इगलआ जोमैखौ सिंखावनानै गोजौ फारसे बिरनानै बियो जोमैनि गोजौआव बिरनानै थाहैयो। दा बै आखुथाया सोरनाव दङ? दिनै निस्सय इगलनाव। दा इगलआ बिनि थाखायनो दिनै दाउफोरनि राजा। दिनै रावबो जुजिनो हाया इगलजों। बिनि मैहुर खालामनाय, दिनै गुबुन दाउफोरखौ बियो मैहुर खालामनानै जायो। बायदिसिना फिसा फिसा जिबिफोरखौबो बियो मैहुर खालामनानै जायो। आरो बिनि आसुगुरजों जाय खेबजायो बियो माब्लाबाबो गफिननाय नङा। आरो दा दिनै इगलनि केरेक्टार, इगलनि एटिटिउड बेयो बे रोखोम, बेहा गिनाय गैया। आरो इगलहा मोनसे आखुथाय दंबावो। दिनै जोङो मिथिगौ जे इगल दाउआ गोबाव बोसोर जोरो। दिनै बे गावनि बैसोनि खावसे बैसो थांजासिमाव मा जायोनो, जेब्ला बिनि गांफ्रा, आसुगुरफ्रा गुलांनो हमो, अब्ला बियो बयनिख्रुइबो हाजो गोजौसिन जायगायाव बियो बेसेबांबा गोबाव सम थाहैयोनो, बानानै थाहैयो। आरो बिनि उनाव बियो मा खालामोनो, गावनि गांखं, आसुगुर बायदिसिनाखौ खेबख' गोबाव समनि गेजेराव, मास मोनब्रै, मोनबा बा 6 दानसोनि गेजेराव बिनियाव मा खालामोनो, गोदान गांखं, गोदान आसुगुर बैफोरो खिलिबोफिनो। आरो बेनिफ्राय बियो मा खालामो, फिन खेबसेबाव
गोबाव बोसोर जोरनो हाबावो होननानै बुंदों आरो जोङो मिथिगौ 70 बोसोर गाहामसिम जोङो जोरो होननानै इगलखौ मिथिगौ बियो सिगां 30 बोसोर बा 35 बोसोर बैसोआवहाय बियो मा जायोनो बिनि गासिबो मा गांखंफ्रा गुनो हमो बा बोरायनाय बा माबा मोनसे जानाय बायदि जानानै बियो गुलांनो हमो थेवबो बियो थांनोखौ बियो नागाराखै बियो गावनि जिउजों जेननानै लायाखै बेखायनो बियो जेननानै लाया बियो मा खालामो हाजो जायगायाव गोजौ जायगायाव थांनानै बानानै थाहैनानै बेयाव बियो 6 दानसो बानानै थानानै फिन खेबसेबाव जोनोम मोनफिननाय बायदि बियो 30-35 बोसोरसो रज'होफिननानै गांथां आसुगुर थासुगुर बायदिसिना रज'होफिननानै बियो फिन खेबसे जोनोम मोनफिननाय बायदि बियो थाङो होननानै जोङो इगलनि सोमोन्दै मिथिगौ दा जोंनि मानसिफोरनि गेजेराव जोङो सानदो जोंनि सिनायथिया माबायदि एबा जोंनि सिनायथिखौ जों माबायदि खालामनो हायो नोंथाङा जुदि नोंथांखौ सिंह बायदि इगल बायदि सिनायथि होनो सानोब्ला जोंनि एटिटिउडआ जोंनि सोलिथाय मावथाय गासिबो इउनिक जानांगोन जुनिया रोखोम जानांगोन दस्राफोरनिख्रुइ लाखनि गेजेराव हाजारनि गेजेराव जोंनि सोलिथायखौ जोङो जुदा खालामनो नाजानांगोन अब्लासो जोङो मानसिनि गेजेरावबो लाख लाख कौटि कौटि मानसिनि गेजेरावबो जोङो गावखौहाय आलादा रोखोमनि सिनायथि होनो हागोन दा बेसो जोंनि आसोल मावनांगौ हाबाया नोंथाङा नोंनि सिनायथिखौ माबायदि खालामनो सानो इगल बायदि ना सिंह बायदि ना गुबुन जिउआरिफोर बायदि नोंथाङा नोंथांनि सिनायथिखौ बोरै खालामनो सानो बेयो नोंनाव डिपेन्ड खालामो थ' अब्ला जोङो मिथिगौ सिंह आरो इगल बायदि जुदि जों जिउआव सिनायथि मोननोब्ला मा खालामनांगोन जोंनि एटिटिउडआ आलादा रोखोम जानांगोन दस्राफोरनिख्रुइ गुबुन रोखोम जानांगोन अब्लासो जोङो दिनै नैबे मुगायाव बादायलायनाय मुगायाव गावनि थार सिनायथि एबा गोख्रों सिनायथिखौ होनो हागोन नङाब्ला जोङो हानाय नङा लोगोफोर थ' बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ दिनै आंनि इगल आरो सिंहनि जे एनिमेल किंडम एबा बार्ड किंडमनि राजा जानो हानायनि माखासे एटिटिउडफोरखौ बै एटिटिउडआ बिसोरखौ राजा खालामदों आरो नोंथांनि एटिटिउडआबो नोंथांखौ हयथ' राजा खालामगोन सुबुं समाजाव बै एटिटिउडखौ नोङो दानो रोंनांगोन सोरजिनो रोंनांगोन खालामनानै लानो रोंनांगोन अब्लासो नोंथांनि सिनायथिखौ नोङो हास्थायनाय बायदि हयथ' होनो हागोन होमबा लोगोफोर टपिकआ दिनैनिया बेखिनियानोसै थेंक इउ